खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोखौ गाज्रि मोनगोन, जेंना नुजाथिनो हागौ, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। वृष राशि, आंगो लोगोखौ हेफाजाब होनो हागोन, दुखुनि समाव सानैजों गोरोबनानै थानो हागोन, मोजां खामानि मावनानै होनो हागोन। मिथुन राशि, मेगननि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन, साना गाहाम। कर्कट राशि, बयजोंबो गाज्रि सोमोन्दो जागोन, मावनो लानाय खामानिफोराव हेंथा फैगोन, लोगोफोरानो सोद्रोद जानो हागौ। सिंह राशि, साननायनि लैथोआव गोदोहाबनानै थागोन, बायदि हेंथा नुजाथिगोन, गोसोआव गोजोन गैयै जागोन। कन्या राशि, नखराव जेंना नुजाथिनो हागौ, बिमानि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, दुखुनि जोमै साग्लोबगोन। तुला राशि, साना जेथोगोनां जागोन, सुबुंफोरजों सोंखारि जागोन, गोसोखौ हमथानानै थानो हानांगोन। वृश्चिक राशि, फैमालनि सान, गोसोआव दुखु मोनगोन, नखरनि आंगोफोरानो खैफोदाव खोख्लैनो हागौ। धनु राशि, गावखौ गोख्रोङै गायसननो हागोन, मोजां खामानि मावनो हागोन, साना मुखुबजों बारलांगोन। मकर राशि, बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिगोन, नखराव बेराम आजार जानो हागौ, जेंनाजों भुगिनांगोन। कुम्भ राशि, गोदान लोगोजों सिनायथि जागोन, मोजां खामानि मावनो हागोन, दोहोन दौलत सोरजिनो हागोन। मीन राशि, बायदि मोजां खाबु आखायाव फैगोन, बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।